Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ welcome back to my channel. So guys आं दिनै थांगासिनो बगामाति नायनो. So नोंथांमोनाबो interestedब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय. So guys आङो जेब्लाबो सिगां बगामातिफोर नुफेराखैमोन खिन्थु दिनै नै लामाजोंनो थाङै first time बगामातिखौ नुहैसिगोन. Guys, जों एबार मोनफैबाय नाग्रिजुलि टी गार्डेनावहाय नैबेनो लामायासो गाज्रि नैखिनिया ओमफ्राय नैबेखिनियाव लामायाबो मोजां जायगायाबो बिराद समायना आरो लोगोसे बोथोराबो ओरैबायदि मोजां खालामदो माने दिनैनि दिनाव जोङो बेरायनाय दिनाव इमान मोजां खालामदो बोथोरा माने थान्दा दोङोबाबो जि बरिया सान्दुंबो दुंना होदो मोजांथार नांदो आरो जि बरिया साइडआव ओरै ग्रिन दंफां लाइफां आरो सिगाङाव सिदा लामा थांबाय था बास बिराद गोजान फैयै ओमफ्राय दा नै आइलेन्ड मोनबाय जायगाया बिराद समायना नोंथांमोना गावनो नायना लादो जायब्रें जाना फैजोब्बाय आङो खानाया सोला बाइकआव फैनानै खानाया आंना जायब्रें जाजोब्बाय ओमफ्राय नै सिङाव थांनो थाखाय बे सिरिजों थांनांगो ओमफ्राय जास्ट मोनबाय नाय गाइस इमान मोजां जायगाया सेन्देल गानबोनाय बायदि सुबुं नाङो इमान मोजां दैया साफा इखौनो खर' सुबाय नोङो आइलेन्डआव दसे थांनानै ओमफ्राय जों दा थांफिनबाय बगामातिथिं ओमफ्राय आं गाइस फार्स्टआव सानदोंमोन बगामातिया बिराद खाथि होननानै नाथाय आं दासो मिथियो बगामातिया इमान खाथि नङा बिराद गोजान गाइस बिराद गोजान आं ज'यै एकदमफ्राय बर जालांदोंमोन ओमफ्राय गामि गेजेरसो थांनांगो ओमफ्राय फैयै फाइनालि आङो बगामातिनि गेट मोनफैबाय आरो नैबेनो जाबाय गेट
So guys, गेटनिफ्राय एन्ट्रि खालामखांनायनि उनावनो नैबे भिउखौ नुयो नायबो नोंथांमोनाबो इमान समायना So guys, नै मोनफैबाय जोङो ओमफ्राय नै जायगायाव बिराद हाथी फैबाय थायो आरोना लामा लामा हाथीनि खि माखासे नुदो ओमफ्राय खालि आं दा बायमान गिदो आरोना ओमफ्राय गाइस गारियाव फैबाय थानायावथ' सान्दुंखौ थिगैनो मोन्दोंमोन जिथिया थाबायबाय होमबाना एसे एकदम माने स्किना गावब्रालायनाय बायसा मोनदों आङो सान्दुङा दिनै फैनो मोनबाय सिगांनिफ्राय फैनो होनबाय थानो दिनै फैनो मोनबाय होनदों गाइस नोंथांमोना बेकग्राउन्डआव मिउजिक खोनाबाय थानो हानाय आरोना मानो होनबा इयाव पिकनिक सोलिगासिनो माखासे मानसि दंखायो सिङाव एकदम पिकनिक नोंथांमोन दां देखायगोन मानसिफोर दं नामायाव मानसिफोर दङ वा ओमफ्राय नै गाइस पाहार गाखोनाय उनाव सानिफ्राय इमान मोजां भिउ नुहरो नोंथांमोना नायदो इमान मोजां नुखायो सानिफ्राय ओमफ्राय जों बै सिंनिफ्राय ओरै सायाव फैदोंमोन आरोना ओमफ्राय सानिफ्राय जोङो सिंनि नाजाराखौ नायहरबाय आरोना आंनो हरनो बानायनानै जोब्बाय पाहार गाखोनानै Ay, lana. Ang kursa ba nang gula? Kaise bhi tere. Blessing Buddha ne. So guys, आङो सिङाव जायगा समायना देखायगोन होनना बुंनायखौ नोंथांमोना नायना लादो नैबेनो So guys, भिडिअखौ आरो बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दिनैनि भिडिअआ जोबसिगोन लोगो मोनगोन आरो मोनसे गोदान भिडिअहाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच गाइस